खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय मोनसे गिख्रंथाव आरो सोमोनांथाव जाथाय। कामरुप जिल्लायाव थानाय बायहाथा सारियालिनि आसाम कामान्ड'आव थाग्रा बेटेलियान केम्पआवनो मैया गावनि जिउखौ फोजोबना लायो। जाय जाथाया ओनसोलावनो मोनसे दुखुनि थासारि सोमजिहोदों। जिउ गोमानाय लाइमोनखौ कार्बि आंलं जिल्लानि बकाजाननि थागिबि अपर्णा पन्डित होनना सिनायथिनाय जादों। जाय लाइमोना बेटेलियान केम्पआव फोरोंथाय लागासिनो दंमोन। थैनाय सुबुंखौ कार्बि आंलं जिल्लानि बकाजाननि थागिबि अपर्णा पन्डित होनना सिनायथि मोननाय जादों। गिबि खौरां मोननाय बायदिब्ला पन्डितआ थैनायनि सिगांनो माखासे सान सिगांनिफ्रायनो गोबां डिप्रेसन एबा गोबां गोसोआरि नारसिनथायाव दंमोन। बे बाथ्राखौ मिथिनो मोननाय जादों। गोथै सहनि खाथिनिफ्राय मोनसे सुइसाइड नोटबो बोखांनो हादों होनना मिथिनो मोनदों। नाथाय मावख'गिरिफ्रा दासिमबो बे बाथ्राफोरखौ रोखायै खालामाखै दि एबा जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। बिथांनि गोथै सहखौ जोबथा बिदाय होनो थाखाय गावनि न' सोहोराव दैथायहरनाय जादों। बायहाथा सारियालिनि पुलिसआ जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। गुबुन गुबुन बोसोरफोराव होबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो एबसुआ बर' बिजोंजों फरायनानै बांसिन नम्बर मोनना मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनगिरिफोरनो दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि जौसिन फरायसालियाव गथायसिगोन। मख'जाथावदि बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो एबसुआ 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि थाखाय सायख'नाय फरायसा फरायसुलिफोरनि मुंफोरा सेथियाव दङ सोमावसार बसुमतारी, चिरां जिल्ला बिजनीनि जोंमा रेसिडेन्टियेल बड' मिडियाम स्कुलनिफ्राय, जाय 534 नम्बर मोनो, 89 जौखोन्दो। नैथियाव दङ संगीता बसुमतारी, इउएन एकाडेमी सुबनकाटा बाक्सा जिल्लानिफ्राय 533 नम्बर, 88.83 जौखोन्दो। थामथियाव दङ दावगासार नार्जारी, बड'फा मेम'रियेल स्कुल क'क्राझार जिल्लानिफ्राय 532 नम्बर, जायनि जौखोन्दोआ 88.67 जौखोन्दो। ब्रैथियाव दीपारानी बसुमतारी, जोंमा रेसिडेन्टियेल बड' मिडियाम स्कुल बिजनी चिरांनिफ्राय 530 नम्बर, जायनि जौखोन्दोआ 88.33 जौखोन्दो। ब्रैथियाव आरोबाव सोरांसा बसुमतारी, गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुल चिरां जिल्लानिफ्राय, जायनि नम्बरा 530। बेबादिनो बाथियाव सानै बिजाथिया मोननो हादों। सुजुमा मोसाहारी, जाय इउएन एकाडेमी नावकाटा उदालगुरि जिल्लानिफ्राय 529 नम्बर। उत्पल बसुमतारी, इउएन एकाडेमी बरपुख्रि बिश्वनाथ जिल्लानिफ्राय, बिथाङाबो 529 नम्बर मोनो। दथियाव दङ इउएन एकाडेमी क'क्राझार जिल्लानिफ्राय 528 नम्बर, 88 जौखोन्दो। स्निथियाव दीपानिता बसुमतारी, बक्तपारा एचएस स्कुल बक्तपारा उदालगुरिनिफ्राय, जायनि नम्बरा गासै 527। स्निथियाव सानै बिजाथिया मोननो हादों। स्वर्णलता नार्जारी, पीएम श्री दक्षिण बिजनी हाई स्कुल चिरां जिल्लानिफ्राय 527 नम्बर। दाइनथियाव मोननो हादों आमिषा बसुमतारी, इउएन एकाडेमी जलागाव बाक्सा जिल्लानिफ्राय 520 नम्बर। गुथियाव मोननो हादों बिनिता रानी ब्रह्म, इउएन एकाडेमी सुबनकाटा बाक्सा जिल्लानिफ्राय 525 नम्बर, जायनि जौखोन्दोआ 87.5 जौखोन्दो। जिथियाव मोननो हादों सानै फरायसाया ओम प्रकाश मुसाहारी, इउएन एकाडेमी बागानपारा बाक्सा जिल्लानिफ्राय 524 नम्बर। सोरजि बर', इउएन एकाडेमी जलागाव बाक्सा जिल्लानिफ्राय 24 थामहिनबा 524 नम्बर। बेराफारसेथिं बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दख'रानि बेन्दोंनिफ्राय बर' बिजोंजों फरायनानै 2026 मायथाइनि मेट्रिक एबा एसएसएलसी आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानानै बांसिन नम्बर लाना दख'रा एबसुनि मादावनो टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरनो 24थि सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्था गथायनाय आरो 100 जौखोन्दो उथ्रिसार जानो हानाय बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफोरनो मान बावनाय हाबाफारि बानजायदों। मैया बिजनी दख'रा एबसुनि बड'फा हाउस गेलेग्रा फोथाराव खुंफुङो। मैयानि बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होदोंमोन चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो हांख्रायजानाय गाहाय आलासि महरै बाहागो लानो हायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लानानै
फरायसा फरायसुलिफोरखौ थांखिनानै आथिखाल बादायलु मुगाजों जुजिलांनांगौनि थाखाय साफ्रोमबो फरायसाफोरा लेखानि फराफारिजों गुन गोनां सोलोंथाइ लानायजों लोगोसे फारफ्रोमबो बिथिङाव आदब गोनां सुबुं दोनजानो थाखाय खावलायो। हाबाफारियावनो बाहागो लानो हाबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गेलेमु नेहाथारि पूर्ण सिंह बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि नितु बर' आरो चिरां जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिलास ब्रह्म बिथांमोना आरो दिनै बरायगोन लोगोसे मान बावगोन बर' हारिनि गेजेरावनो SSLC 2026 मायथाइयाव बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय टप 10 फरायसाफोरनो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। दासान्दि दाब दाब जायगायाव सोमजिनाय हरखाब सिमब्रेनाय बारहुंखाया सुबुंफोरनि न' बां खहा खालामदों। नाथाय बेबादि समावनो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दि चिरां जिल्लायाव बारहुंखाजों सासे बर' लाइमोन सुबुंनि जिउ खहा। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सोनाब बिलासपुराव जाब्रबथायाव सोमजिनानै मैया बेलासि समाव बेंटल आइपुवालिनि थागिबि जायख्लं नार्जारि, जाय 22 बोसोर बैसोनि, बिथां लाइमोना बारहुंखा बारबाय थानाय समावनो लामायाव गोग्लैना बिफांजों सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमायो। उनाव जाथाय जानाय खौरां मोननाय लोगो लोगो काजलगांव पुलिस थानानिफ्राय पुलिसा फैना गोथै सहखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेम आनजादनि थाखाय राहा खालामो। बेनि अनगायैबो पर्बत जरायावबो बारहुंखाजों सासे सुबुंनि जिउ खहा जायो। थांनाय हरनि समावनो गोसायै बारनाय बारहुंखाजों सासे लाइमोना बाइकआव बिफां बायसिन जाना देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो अबथिरा जिउ गोमायो होनना मिथिनो मोनबावनाय जादों। रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसाव सिलाइखुन्दाजों बुजानाय मालती मिन्स मुंनि आदिबासि आइजोनि गोरबोआव थानाय खुदियाया थैबाय होनना जों मिथिदों। बे बाथ्राखौ बुंदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों सहेन हेम्ब्रमा। रुनिकाटानि जाथायजों लोब्बा लानानै पुलिसा हमनाय गासैबो सुबुङा दायनिगिरि नंजोबा। मोनसे समाव जोंनि हाफोरखौ सेनानै लाजानाय लेखा रोङि सुबुंफ्रा जानो हागौ हा गैयिनि जाउनावनो हाग्रा सिफायदोंमोन। देवस्रि ओनसोलनि सोरबां रडआव खायसे सुबुंफोरा हाग्रा दाननानै फोजोबस्रांबाय। BTCआ 6थि फारिलाइनि मोनसे काउन्सिल आरो बेनि बिगोमाया जादों हाग्रामा महिलारि। खौरांगिरि मेलनि गेजेरजों आदिबासि सेंगेल अभियाननि आफादगिरि सहेन हेम्ब्रमा बेफोर बाथ्राफोरखौ मैया बुंथिदों। सिमलिगुरि गामिनि रुफाथि मायथाइ रंजालि बैसागु फालिथाया मैया जोबनानै थांबाय। सानथामनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनाय जादों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि सिमलिगुरि गामिनि रंजालि बैसागु रुफाथि मायथाइ फालिथाया मैया जोब्बाय। सिमलिगुरि गामिनि गोजोन फुख्रिपार फोथाराव 20, 21 आरो 22 एप्रिल खालाराव खुंजायो। मैयानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन फावखुंगुर मटिवेटर फैलाजे बरगयारि। सिमलि मुंनि बिसम्बि खाम सिफुं आरो सेरजानि अन्थाइनि खाम्फा गायसननानै गोसोखांथि लाखियो। फ्लाइटनि टिकेटनि बेसेना थाबैनो खमायनो हागौ। नाथाय बिरखंनि टिकेटनि बेसेना मानो हरखाबै बेफोरबादि खमायनो हागौ? बेनि आन्दोआव मोनसे थि जाहोन दं। बावैसो सिगां पेट्रलियाम आरो मिथिंगायारि गेस बिफाना मोनसे फोसावथाय फोसावदों। बे फोसावथायनि बायदिब्ला दानिफ्राय इथानलखौ ATF जों गलाय गथाय खालामनो हागोन। पेट्रलियाम आरो मिथिंगायारि गेस मन्त्रालयआ बे बिथोनखौ फोसावनायनि उनाव सिगांनि रुजुनायाव बिरखंनि थावनि बेसेना गोबां खम जागोन होननानै सानना लानाय जादों। थावनि बेसेन खमायनायजों लोगोसे बिजिरगिरिफ्रा सानदों दि बियो बिरखंनि टिकेटनि बेसेनाव मोजां गोहोम खोख्लैगोन। पेट्रलियाम आरो मिथिंगायारि गेस मन्त्रालयआ फोसावनाय फोसावलायनि बायदिब्ला दानिफ्राय इथानलनि अनगायैबो सिन्थेटिक आरो सुबुंजों बानायनाय हाइड्र'कार्बनखौबो एभिएशन थावजों लोगोसे बाहायनो हागोन। मन्त्रि बिफाना गोनांथार मुवा बेसाद आयेन 1955 नि सोदांनाय एभिएशन टरबाइन फिउल कन्ट्रल बिथोन 2001 नि सिङाव बे फोसावलायखौ फोसावदों। मख'नो गोनांदि भारतआव 2014 मायथाइनिफ्रायनो पेट्रल आरो डिजेलाव इथानल गलायनाय सोलिबोगासिनो दं, जेराव 1.63 लाख कौटि लिटारनिबो बांसिन बाहायनाय जादों। रुनिकाटा हाग्रा बिफाननि मावख' गाग्लोबनायनि दायनिगिरिखौ फिन आरोबाव 4 खाबावबाय। मिथिनो मोन्दों उदालगुरियाव खारखोमानानै दंमोन 4 दुथांफोरा। मख'जाथावदि रुनिकाटायाव गिख्रंथाव थासारि सोमजिहोनायनि दायाव सा 20 दायनिगिरिखौ पुलिस बिफाना खाबाय। चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा मावख'आव गाग्लोबनायनि जाथायाव लोब्बा थानाय
साब्रै सुबुंखौ फिन आरोबाव मैया हमनो हायो, जायनि जाहोनाव दासिम हमनो हानाय सुबुंनि अनजिमाया सा 26 जाहैबाय। खौरां मोननाय बायदिब्ला 17 एप्रिल 2022आव सोमजिनाय दावराव दावसिया माहारियारि हाग्रामानि सिङाव हाग्रा हाखौ सिफायनाय जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि बेरेखायै राहा लानायनि उनाव जागायदोंमोन, जेराव बेदखल खालामजानाय एबा बेदखल खालामनाय समाव सा 25 सुबुंखौ हमनायनि उनावनो थासारिया गिख्रंथाव महर लादोंमोन आरो हिंसायारि जाथाय जानाय समाव सान्थालि सोमावसारगिरिफोरनि मोनसे हानजाया रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसाव दोननाय हाग्रा बिफाननि गारिखौ सावनाय, हाथियारफोरखौ आलाय-सिलाय खालामनाय जाथाय जादोंमोन आरो बे गाग्लोबनायनि उनाव जाथाय जानाय ओनसोलाव रेपिड एक्शन फर्सनि जवानफोरखौ आयेन आरो आब्रुथिखौ लाखिनो थाखाय थिसननाय जादोंमोन। गामि ओनसोलाव लोगोसे चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव सानब्रै इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामनो गोनां जादोंमोन। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय गागि फावखुंगुर एबा एक्टर फैलाव बसुमतारीनि रुंसारि जानाय साना मैयामोन। थांनाय 2022 मायथाइनि 22 एप्रिल एबा मैयानि सानावनो बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर एबा मुंदांखा गागि फावखुंगुर फैलाव बसुमतारीया हरखाबै बे बुहुमनिफ्राय जानगार जानानै थांदोंमोन। मैया बिथां फावखुंगुरनि थैनाय सानखौ गोबां सुबुंफ्रा मान बावदों आरो बिथांखौ गोसोखांनानै समाजारि बिजोङाव फोसावनानै होदों। मैया बिथां फावखुंगुरनि थैनाय सान एबा थांनानै थानाय समाव बिथाङा बर' सावथुन मुलुगाव गोबां नागारनो हायै बिमा होनानै गावनि सावथुनाव फाव खालामनानै बर'नि सावथुन मुलुगखौ जौगानाय फारसे लाबोनो हादोंमोन। मैयानि साना भारत हादरनि जारिमिनाव मोनसे गोसोखांजाथाव जानानै थानाय सान। जानो हागौ गोबाङानो मैयानि दिन एबा मैयानि सानावनो पेहेलगाम उदखारि गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन होननानै मिथियो। मख'जाथावदि थांनाय 22 एप्रिल 2025 खालाराव एबा मैयानि सानाव जम्मु काश्मीरनि मिनि सुइजारलेण्ड मुङै मिथिजानाय बे सेरेनबेल्लियावनो इस्लामिक उदखारिफ्रा सा 26 दाय गैयै दावबायारिफोरखौ धोरोम आरो हारिखौ सोंथि खालामनानै खास्रि-बिस्रि गावथारदोंमोन। बे जाथायखौ लानानै मैयानि सानखौ गोसोखांनानै गोबां सुबुंफोरा समाजारि बिजोङाव फोसावदों, दुखु मोननाय फोरमायदों। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआबो गोसोखांनानै गावनि ससियेल मिडिया एक्सआव पस्ट खालामदों। मख'जाथावदि पाकिस्तानी उदखारिफ्रा काश्मीरनि पेहेलगाम बेसेरान हायेनाव सा 25 भारतारिफोर आरो सासे नेपाली दावबायारिखौ खास्रि-बिस्रियै गावथारदोंमोन एबा बुथारदोंमोन। बेबायदि मुगैथाव बुथारनाय जाथाया मैयानि खालारखौ लानानै 1 बोसोर आबुं जाबाय। गुवाहाटीआव सोमजिनाय आर्टिफिशियेल दैबानाया गासै गुवाहाटी ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। बेबादि समावनो थांनाय रबिबाराव गुवाहाटी मालिगावआव पायलनाथ मुंनि सासे आइजोनि गिख्रंथावै आर्टिफिशियेल दैबानानि जाहोनाव जिउ गोमानायनि सायाव हादोरसा सोरखारा गोजौ थाखोनि नायबिजिरनो थाखाय बिथोन होदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया जागायबाय। बे बाथ्राखौ हादोरसा सोरखारनि गाहाय नेहाथारि डक्टर रबि कटाया मिथिहोयो। मंगलबारखालि गुवाहाटीआव खौरां बिजोंनि सिगाङाव डक्टर रबि कटाया बुङोदि दैबानानि थासारियाव आइजोआ लांदां मेनहलाव गोग्लैनानै जिउ गोमादोंमोन। बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनो बिथोन होनाय जादों। सोरनि सांग्रांथि गैयैनि थाखाय बे जाथाया जादोंमोन बेखौ मिथिनो थाखाय मोजाङै नायबिजिरनाय जागोन। नायबिजिरनायाव सोरखौबा दायनिगिरि मोनोब्ला दायनिगिरि हेंथायै राहा लानाय जागोन। मेडियानि सिगाङाव आरोबाव बिथाङा ओरैबायदि बुंबावोदि बे बाराव गोबां अखा हानायनि जाहोनावनो गोबां जायगायाव दैबाना सोमजिदोंमोन। मैया जों गासैबो बिफानफोरजों सावरायदोंमोन। जों मोनसे मावबिथांखि बानायदों जाहाथे इयुनाव बेफोरबादि थासारि सोमजिया। बबेयाव मा खामानि आद्रा दं बेनि सायाव सावरायनाय जागोन। पुनेयाव खामानि मावहैनानै न' फारसे फैफिननाय रतना बसुमतारी 36 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि न'खराव सफैफिनबाय। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि सेसापानि गामिनि रतना बसुमतारी, जाय 36 बोसोर बैसोनिमोन, बिथाङा पुनेयाव श्री गणेश कम्पानियाव खामानि मावनानै थांनाय 14 खालाराव न' फारसे फैनो होननानै गारि गाखोबोनायावनो लामा ससेयाव गारि लाखिनायाव ओंखारफ्लांनानै आन्दायनानै थाबोदों होनना खौरां मोननायलाय थांनाय 20 एप्रिल खालि रादाब बिजोङाव फोसावदोंमोन। नाथाय रतना बसुमतारीया नाइट सुपार गारि गाखोनो बानानै लामा ससेयाव गारिनिफ्राय ओंखारना थाबोनानै ट्रेनजों फैदों होनना फोरमायो रतना बसुमतारीया। फेग्रा मुवानि हेंथायै काछार पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। सेनियर एसपि सन्जीब सयकियानि दैदेननायाव सिलचर रामनगर बाइपासाव सिग्रोमनानै गोबां बिबांनि फेग्रा मुवा बोखांनो हादों।
मिजोरामनिफ्राय फैनाय गंसे बोलेरो गारिखौ नायबिजिरनायाव पुलिसा गारिनि थाखोमानाय कम्पार्टमेन्टनिफ्राय हिर'इनजों बुंफबनाय मोन 39 बाक्सु साबोन बोखांनो हादों। बाक्सुनिफ्राय गासै 456 ग्राम हिर'इन बोखांनो हायो। जब्द खालामनाय हिर'इननि बाजारनि बेसेना खमैबो 23 मिलियन रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। सन्देह खालामनाय जायोदि हिर'इनखौ खाथिनि रायजो मिजोरामनिफ्राय काचारनि गेजेरजों गुबुन हादोरसाफोराव जगायनो थाखाय बिथांखि लादोंमोन। बेराफारसे ड्राग्स जगायनायनि दायाव सानै सुबुंखौ हमनाय जादों। हमजानाय सुबुंफोरा जाबाय सिलचरनि निउ बाजारनि फहिम आहमेद बुरबुयान आरो गोविंदपुरनि नैथि बाहागोनि हनीफ आहमेद लास्कार। फारसेथिं पुलिसा फेग्रा मुवा फालांगिजों लोब्बा थानाय रेजिस्ट्रेशन नम्बर गोनां MZ01F6064 गोनां गंसे गारिखौबो जब्द खालामो। हमजानाय सानै साप्लायारनि सायाव सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय फावखुंग्रि ददेरे बर'आ देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जागासिनो दं। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि सावथुन मुलुगनि जाखांफु महरगिरि एबा फावखुंग्रि ददेरे बर'आ एबा बिथाङा बिखारनि हार्ट नारथाइजों मोगा-मोगि जानांनानै गुवाहाटी नोगोरमानि GNRC देहा फाहामसालियाव दासान्दि फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। आसा खालामो बिथाङा जाहाथे थाबैनो गोग्गो देहा मोननायजों लोगोसे बर' सावथुन मुलुगाव फिन सिगांनि समाव जिबादि हाबा मावबोदोंमोन बेबादिनो आरोबाव मावलांनो खाबु मोनथों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।